भारत हाकतरनि यकमा साल फिल सिनि चिबा रोगै फिल चिदक बिसिजों पालायना थाङै दङ हुमपुई एकाडेमि हायर सेकेन्डारि स्कुलनि बुखाखै जों ताबो लामा हिमबतक हिमलायनाय खातुं खाजाखाय आजादी का अमृत महोत्सव ताकलाय जाय जायखाय खातुं खाजाखाय पालायलाय दङ हार घर तिरंगाव जों पालायलाय दङ खा काहाम याफारो तंथकमा याफारो भारत हाकतरनि यकमा साल पालायमानो रुपै जों अबनि उल जोंनि गोसा कर्म पान्दा कालचाराल एबा हुकमु पान्दा दङ बाना तिसा फायनाय जों हिमबतक हिममानि उल